बयखौबो बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमबाय। दिनैनि भिडिअआ गोबां इन्टारेस्टिं जागोन आरो लोगोसे मोनसे आलादा रोखोमनि भिडिअ जागोन। जिउआव जाफुंसार जानो थाखाय आरो लोगोसे गोबां धोन दौलत आरजिनो हानायनि थाखाय आङो दिनै बे भिडिअआव मोनसे सर्टकाट फर्मुला एबा बाथ्राखौ बुंगोन। बेनिखायनो बे भिडिअखौ जोबजासिम नायथार आरो लोगोसेयैनो सोरबा जुदि चेनेलाव गोदान फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोदो। नायगिरि लोगोफोर, नोंथाङा मोनथिगौना नोंथांनियाव धोननि बाख्रिया बबे होननानै? आं फिननाय होनि, बे जाहैबाय नोंथांनियाव थानाय, जोंनियाव थानाय बे मेलेमानो। नोंथांनि बे मेलेमावनो गासैबो सम्पतिफोरा धोन दौलतआ थायो। जेब्ला नोङो मेगन बन्द खालामनानै मैदेरनि बिसय सानगोन, अब्लाना गोख्रैयैनो नोंनि मेलेमाव मैदेरा नुजाफैगोन। आरो जेब्ला मुसाखौ सानगोन, मुसानि सावगारिया हरखाबैनो मेलेमाव नुजाफैगोन। थिग बेबायदिनो धोन दौलत एबा रांखौ लानानैबो बेबायदिनो जायो। जेब्ला जोङो धोन दौलतनि बिसय सानगोन, अब्लाना गोख्रैनो धोन दौलतआ मेलेमाव फैगोन। मानसिनि मेलेमा जिखौ साननो हायो बिखौ दानोबो हायो एबा बानायनोबो हायो। बेनि माने सासे मानसिया जिखौ गावनि मेलेमाव इमेजिन खालामनो हायो, साननो हायो, सैथोआव बे खामानिफोराबो जाफुङो एबा जायो, एबा बे खामानिखौ मावनोबो हायो। अब्ला जिखुनु जायाखौ मोननायनि सिगाङावनो जोंनि मेलेमाव बैफोरखौ सानग्रोनाया गोनांथिथार। गिबियाव नील आर्मस्ट्रंआ अखाफोराव थांग्रोआखैमोन। अखाफोराव बियो थांग्रोनायनि सिगाङावनो बिनि साननाया अखाफोराव सौहैग्रोदोंमोन। बिनि मेलेमाव सानग्रोनाया जादोंमोन दि सानसे समाव आङो अखाफोरनि हाखौ हमनानै फैगोन एबा अखाफोराव थांनानै फैगोन। बे साननाया बिनि मेलेमाव जाग्रोदोंमोन। थारैनो बेबायदिनो जामारबाय। 20 जुलाइ 1969आव बियो अखाफोरखौ हमनानै फैमारबाय। अनजाग्रा नायगिरिफोर, जेरावखि सहैनायनि सिगाङावनो जोंनि साननाया बै जायगायाव एबा बैयाव सहैग्रोनाया गोनांथिथार। ख्रिस्ट'नि बिसाफोर, बेबायदिथ' जायाखै खोमा। 1969आव नील आर्मस्ट्रंआ फुंनि समाव साहा लोङै लोङै बेनिफ्राय गावनि बिसिखौ बुंदोंमोन, नोङो दान्दिसे सम थाथ'दो, आरो ड्राइभारखौ बुंदोंमोन, नोङो गारिखौ सालायदो, थौ जोङो अखाफोराव थांना फैदिनि होननानै फुम थांनानै फैब्रबनाय बेबायदि जायाखै खोमा, नङा होमब्ला? बेबायदिथ' जायाखै। माब्लाबा बेबायदिबो जानो हाया। बिनि मोदोमा अखाफोराव सहैनायनि सिगाङावनो बिनि साननाया जानांगौ गोबां बोसोर आवगायावनो अखाफोराव सहैखादोंमोन। जुदि आङो नोंथांखौ दायो बेबायदि बुङोब्ला, नोंथांनि जाफुंसार जानो हानायनि मोनसे बेबायदि सर्टकाट बुंना होयोब्ला, जेराव नोंथांहा थाइसे फैसानिबो खरसा जानाय नङा, नोंथाङा जेरावहाय खस्थ'बो मावनो दरखार गैया, आरो नोंथांहा जेरावहाय 101% गेरान्टि दङ जाफुंसार जागोननि, बेबायदिखौ खोनायोब्ला अब्ला नोंथाङा मा बुंगोन एबा मा सानगोन? जानो हागौ बेबायदि बाथ्राखौ मोनथिनो थाखाय नोंथाङा गोबां हांखुर जागोन। गोख्रैनो बुंदो, थाबैनो बुंनानै होदो होननानै हयथ' गोसोआव सानगोन। जों बेखौनो मोनथिनो थांगासिनो दङ, जेरावहाय फैसा नाङा, जेरावहाय खस्थ' खालामनो नाङा। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, बे सर्टकाटआ केबल मोननैल' सोदोबनि, आरो बे सोदोबानो जादों पजिटिभ थिंकिं, सैथो साननाय, मोजां साननाय। नोंथाङा बेखौ मावनो थांनायाव एबा बेखौ मावनायाव जेबो रां खरसा जायाखै, ना नोंथाङा माबा मोनसे मावख्रुबनो नांगौ, जेबो मावनांगौनि गोनांथि गैया। गोबां समफोरा बारलांबाय, बे बोसोरा जोबनोसै, नाथाय जिखिनि समफोर दंबावो, जिखिनि दानफोर दंबावो, बे समफोरनि थाखाय नोंथांनि माइन्डआव, नोंथांनि मेलेमाव केबल अनलि बेखौल' मावदो जे पजिटिभ साननायखौल' जागायजेनदो, पजिटिभ थिंकिंखौ जागायजेनदो, आरो पजिटिभ थिंकिं खालामदो एबा पजिटिभ सानदो। जिखुनु जाया गाज्रि साननायखौनो मेलेमाव हाबनो दाहो। गावनि मेलेमखौ रैखा खालामग्रा जा, सासे सिकिउरिटि गार्ड बायदि जा, आरो गावनि मेलेमखौ सांग्रांनिख्रुइबो सांग्रांसिन गार्ड होनानै लाखिनानै दोन। थिग बेबायदि जोंनि हादरनि जेरावहाय जि बर्डार एरिया दङ, जि बर्डार एरियायाव जोंनि जि जवानफोरा जोंनि हादरखौ रैखाथि होनानै दोनदों, जे गाज्रिफोरा हाबखुमानानै फैनानै जोंनि हादरखौ नस्थ' खालामनो हाया, थिग बेबायदि नेदो। जेरै बर्डार एरियायाव बिसेफफोरा सांग्रां जानानै नेबाय थायो, थिग बेबायदिनो जोंनि मेलेमाव जि नेगेटिभ गाज्रि सिन्ताफोर, गाज्रि साननाय हनायफोरा जेब्लानो फैनो नागिरगोन, बै समावनो थिग बे गाज्रि साननायखौ गोदोनायाव हमसोमनानै गारहरदो, जेन जोंनि मेलेमाव, नोंथांनि मेलेमाव हाबनो हाया। गाज्रि साननाय एबा नेगेटिभ साननायफोरा नोंथांखौ मा खालामनो हागौ, नोङो बिनि फिननायखौ मोनजोबनोबो हानाय नङाबो जानो हागौ, बुजिजोबनायबो नङा जानो हागौ, मोनथिजोबनायबो नङा जानो हागौ। ओरैबायदि सान जेन माबा मोनसे जेंनानि थाखाय नोंनि मेलेमाव सानाया जाखांदों। गोबांबार बेबायदिनो जायो। टेनसन होनाय एबा टेनसना जिखुनु जायाबो जानो हागौ। सोरबाया नोंनि फैसाखौ लानानै खारबाय, नोंनि राङा बरबाद जाबाय। नङाब्ला जों दान्दिसे सम सानना लानि जे सासे हौवाया बिसिजों नांज्लायबाय। नोंथाङा गोजान जायगानिफ्राय गावनि बिसिखौ गले गले फन खालामगासिनो दङ, बियो बोराबनानै फनखौ हमाखै। नोंथाङा SMS हरगासिनो दङ, नाथाय बिसिया नोंथांनो रिप्लाइ होआखै। बैबायदि समाव एबा बैबायदि कन्डिसनाव नोंथांहा सिन्ताजों, साननायजों खर'आ गोबांनिख्रुइ गोबां सानो हमदों, आरो सानायजोंनो खर'खौ गावगोन बायदि मोनदों।
हरखाबैनो बिसिनिफ्राय मोनसे कला फैफिनबाय आरो बिसिया बुंनायसै, सना आंखौ निमाहा खालामदो, आंबो नोंजों रायज्लायनानै दुखु मोनदों, आङो नोंनि अनगायै थांनानै थानो हाया होननानै बिसिया बिसायखौ बुंनायसै आरो बुंनायसै, आं नोंखौ अफिसावनो लोगो हमनो फैगासिनो दङ होननानै। नाय, बैबायदि समाव नोंथांनि खर'आव जि सानाय मोनसे गिलिर मोनसे सिन्ता बिबाना दङमोन, बियो लोगो लोगोनो गोमागोन एबा खारगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, बे बाथ्रायाव मोनसे गोबां सोमोनांथाव थाखोमानानै थानाय बाथ्राफोर दं। थारैनो गोबां थाखोमानानै थानाय सिक्रेट बाथ्राफोर दङ। बे सिक्रेट बाथ्रायानो जाहैबाय, नोंथांनि मोदोमाव नोंथांनि गाज्रि साननाया, नेगेटिभ साननाया नोंथांनि मोदोमाव बेरामखौबो सोमजिहोनो हागौ एबा बेरामखौबो सोमजिहोयो। आरो जेब्ला नेगेटिभ साननायखौ बोखारगोन अब्लाना बै बेरामाबो खारगोन। जेब्लानो गाज्रि साननायखौ गोजान खालामगोन अब्लाना बेरामाबो गोजान जागोन। जिउआव सुबुंफोरा मा गोरोन्थिखौ खालामगासिनो दङ, दिनै आं नोंथांमोननो बुंगोन। सानसेयाव खालि 30 मिनिटल' मोजां सानो एबा पजिटिभ सानो आरो 15 घन्टाखौनो नेगेटिभ सानो एबा गाज्रि सानो। नोंथाङा बेबायदि सिटुएशनाव पजिटिभ रिजाल्ट मोनगोननि आसा एबा मिजिं खालामनो हाया। इसेल' पजिटिभ साननायजों एबा इसेल' मोजां साननायजों मोजां फिथाइ मोनगोनखौ माब्लाबाबो आसा खालामनो हाया एबा आसा खालामजाया। बेयो थिग बेबायदिनो जे इसेल' डाइटिं खालामनायजों हामख्रें जाया। हमनानै ला, नोंथाङा गावनि मोदोमनि अजनखौ खमायनो नागिरदों। जुदि नोंथाङा फुंनि समाव खम केल'रि गोनां ब्रेकफास्टखौ जाबायब्ला बेयो जोबोद मोजांनि बाथ्रा। नाथाय फिन सानसेमानि समाव पिज्जा जादों, आइसक्रिम जादों, जेलेबि जादों, जेरावनो जानाय मुवाफोरखौ मोनदों बेयावनो हागौमानि जादों, बेबायदि खालामोब्ला मा जागोन? बेबायदि मावोब्ला अजन खमायनायनि उल्थायै अजना बांलांगोनसो, मोदोमा बांलांगोनसो। थिग बेबायदिनो इसेल' पजिटिभ साननायजों जेबो खामानि जानाय नङा। माखासे गोलाव दाननि थाखाय नोंथाङा पजिटिभ साननो नांगोन, जेब्लासिम बियो नोंथांनि DNA नि मोनसे बाहागो जाया। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, नोंथांनि पजिटिभ साननाया, बे पजिटिभ साननाया नोंथांनि मेलेमखौबो पजिटिभ सानहोथारगोन। अब्ला गोब्राबा मा? जोंनि मानसिफोरनि गेजेराव गावजों गाव क्रिटिसाइज खालामज्लायनाया दङ। बाख्नायग्राफोरा खमसो। जोनोमनिफ्राय लानानै थैजासिम जेसेबां बाख्नाय जानाया जायो एबा सावराय जायो, नाथाय बिनिख्रुइ 50 गुन बारा क्रिटिसाइज एबा दायगुन बिजिरनायासो जायो। 50 गुन गोबां ठाट्टा निन्दा खालामजायो एबा खालामो। समस्याया जाहैबाय, मानसिफोरा पजिटिभ बाथ्रा बुंनायाव मोनसे गोजोननाय एबा रंजानायखौ मोना। जुदि नोंथाङा सोरखौबा बाख्नायोब्ला 15 मिनिट समनि गोबां बाख्नायनो हाया, नाथायब्ला घन्टा घन्टा गाज्रिखौबा बुंनो हागोन, रायज्लायनो हागोन। गोबां मानसिफोरानो नेगेटिभ जायो एबा गाज्रिखौ सानग्रा जायो, मानोना बिसोरनि मेलेमा नेगेटिभ एबा गाज्रि सानग्रानि हुदा जाबाय। बेयो मोनसे गिथावना बाथ्रा आरो गाज्रि रायज्लायनायफोरा मानसिफोरनि मोनसे हुदा जालांबाय। नोंथाङा जेखि खामानि मावा मानो, नोंथांखौ नायगिरनानैब्लाबो बिसोरो नोंनि गाज्रिखौ बुंगोन। बेनिखायनो दिनै मोनसे सत बांसा ला एबा प्रमिस ला, जे आङो गुबुननि बिसय आंनि खुगानिफ्राय गाज्रि राव दिहुना होननानै, आरो मोनफ्रोमबो समावनो आङो पजिटिभल' सानग्रा जागोन एबा मोजांल' सानग्रा जागोन होननानै। पजिटिभ थिंकिंनि थाखाय वर्ल्डनि जारिमिनानो बयनिख्रुइबो मोजांसिन एग्जाम्पल। बुंदों दि वाल्ट डिज्नीया उन्दैनिफ्रायनो गोबां ड्रयिं खालामनो मोजां मोनोमोन आरो बियो सासे कार्टुनिस्ट जानो हास्थायदोंमोन। नाथाय बिनि गोरिब बिफाया वाल्टआ जे सासे कार्टुनिस्ट जायो बेखौ हास्थायाखैमोन, मानोना बिनि बिफाया बे खामानियाव एबा बे फिल्डआव गोबां फैसा खामायनो हानायनि पसिबिलिटिसफोरखौ नुवाखैमोन। बे बिसयखौ लानानै माब्लाबा माब्लाबा बिफा बिसानि गेजेराव तर्क बितर्कआ थाबाय थायोमोन। सानसेखालि बिफाजों वाल्ट डिज्नीहा नांज्लायनाय जानायसै। नांज्लायनायनि थाखाय वाल्ट डिज्नीया फरायनायखौ दोनथ'नानै न'निफ्राय बियो गोजान जानायसै एबा न'निफ्राय खारनायसै। वाल्ट डिज्नीहा गावनि बोलोनि सायाव पुरा फोथायनाय दङमोन। बियो मोनसे बेबायदि जाफुंसारगोननि मोनसे सिमांखौ नुबाय थादोंमोन। बिनि अनगा बे सिमांखौ रावबो गुबुना नुवाखैमोन। जेब्ला बियो गावनि आखिनाय एबा गावनि ड्रयिं खालामनायखौ सासे पाब्लिशारनो देखायहैबाय आरो बियो बै सावगारिखौ नायनानै बुंबाय दि जे बिनियाव जेबो बेबायदि कार्टुनिस्ट जानो हानायनि टेलेन्ट गैया होननानै। डिज्नीनि जायगायाव हयथ' गुबुन सुबुङा जानायमोनब्ला जानो हागौ बे बाथ्राखौ खोनानानै गोसो बायगौमोन। नाथाय डिज्नीया पाब्लिशारखौसो बेबायदि बुंबाय, नोंहा आर्टनि गियान गैया एबा सावगारिनि गियान गैया। बियो बेबायदि बुंनानै बेनिफ्राय ओंखारलांबाय। गावनि थाखाय बियो केबल पजिटिभ आरो पजिटिभखौल' सानबाय आरो बियो गावनि रोंगौथिखौ हलिउडसिम लांनायनि मोनसे थांखिखौ लाबाय। बै समाव बिनि पकेटाव $40 रांल' दङमोन, नाथाय गावनि जाफुंसारखौ लानानै, साक्सेसखौ लानानै बिहा इसेबो गावनि सायाव डाउट गैयामोन। जेब्ला बियो हलिउडआव थांदोंमोन बिनि बैसोआ खालि 22 बोसोरल'सो जादोंमोन। माखासे मानसिफोरा बिखौ सोंदोंमोन जे नोङो हलिउडआव मा खालामनो थांदों होननानै, आरो जायफोरा बिनियाव सोंदोंमोन बै सोंग्राफोरनो बियो गोबां सोमोनांथाव फिननाय होदोंमोन।
बियो बुंबाय आङो हलिउदाव मोनसे फिल्मखौ डाइरेक्सन खालामनो थांगासिनो दङ। अनजाग्रा नायगिरिफोर नोंथांमोना मोनथिगौना बे बाथ्राखौनो मोनसे समाव दिल्लीनिफ्राय मुम्बाइआव फैनाय जि इण्डियाननि शाहरुख खान एक्टर बिथाङाबो बुंदोंमोन डेट वान डे आई विल रुल दिस सिटी बेबायदि होननानै। अनजाग्रा नायगिरिफोर ख्रिस्ट'नि बिसाफोर बेनो पजिटिभ साननाय, बेनो सैथो साननाय। गाज्रिनिख्रुइबो गाज्रिसिन कन्डिशनावबो गावखौ आरो गावनि बोलोनि सायाव आरो गावनि टेलेन्टनि सायाव फोथायनो नांगौ। गावनि सिमांनि सायाव, गावनि गोगोम हास्थायनायनि सायाव फकासखौ दोननो नांगौ। जायफ्रा नेगेटिभ बुङो, नेगेटिभ कमेन्ट होयो आरो लोगोसे नेगेटिभ सिटुएशनफोर दङ बेफोर गासैखौबो नेवसिनांगौ एबा इगनर खालामनांगौ। जेरैहाय वाल्ट डिज्नीया बुंदोंमोन गासैबो सिमांफोरा जाफुंसार जानो हायो, खालि बेखौ होसोनो हानायनि गोसोआल' थानो नांगौ। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर आरो साक्सेसखौ नागिरग्रा नोंथांमोन जेसेबां हायो जिउआव जायफोरा नेगेटिभ सानग्राफोर, नेगेटिभ कमेन्ट्सफोर होग्राफोर, नोंथांनो नेगेटिभ सुबुरुन होग्राफोर, साजेसन होग्राफोर, बेफोरबायदि लोगोफोरनिफ्राय अरायबो खार एबा गोजानाव था। अनजाग्रा ख्रिस्ट'नि प्रिय नोंथांमोन, आङो नोंथांमोननियाव मोनसे सोंलु सोंनो हास्थायदों। नोंथाङा मोनथिदों दि सोरबा सासे सुबुंनिफ्राय गोबां गाज्रि मोनामनाया फैदों होननानै। नोंथाङा बैबायदि समाव बै सुबुंखौ गोबाख्रबगोन ना? नङा, नोंथाङा बै मानसिखौ गोबाख्रबनाय नङा। बै समाव नोंथाङा सानगोन बिनि मोदोमाव गाज्रि मोनामनाया आंनि मोदोमावबो फैगोन होननानै आरो आंनि जिफोरावबो फैगोन होननानैसो सानगोन। थिग बेबायदिनो नेगेटिभिटियाबो मोनसे गोबां गाज्रि बेराम। नोंथाङा जुदि सोरबा नेगेटिभ मानसिजों एबा गाज्रि सानग्रा मानसिजों जुदि लोगो जायोब्ला अब्ला बे बेरामा नोंनियावबो ट्रेन्सफार जागोन। बेनिखायनो इसोरनि गोथार बोसोना 1 करन्थियारि 15:33 सिरियाव ओरैहाय बुंदों, नोंसोरो दा बुरखाय जा, गाज्रि लोगोफ्रा मोजां मानसिखौबो गाज्रि खालामो। एसे साननानै नायनायसै, मोनसे दंग'निफ्राय गाज्रि दैया बोहैबोगासिनो दङ, बै बोहैबोनाय गाज्रि दैखौ नोंथाङा लोंगोन ना? नङा, रावबो लोंनाय नङा। बबेबा मोनसे गाज्रि गेसाव मोनामनाय जायगायाव नोंथाङा जानाय आदारखौ जानो हास्थायगोन ना? रावबो जानाय नङा। विल इउ पी इन ए डार्टी इउरिनेल? हमनानै ला नोंथाङा मोनसे एयारपर्टआव थांदों, बाथरुमाव नोंथाङा मोनसे गाज्रि इउरिनेलखौ नुनो मोनबाय। विल इउ पी देयर? खालामनाय नङा। जेराव साफा इउरिनेल दङ बै नेक्स्टआवसो थांगोन। मानसिफोरा गाज्रि बेसादफोरखौ रावबो बाहायनो साना। देन हाउ डु इउ एक्सपेक्ट? अब्ला सासे गाज्रि सिन्ता खालामग्रा, गाज्रि बुद्धि होग्राखौ नोंथाङा नोंथांनि जिउआव माबायदि दोनगोन? नोंथाङा जुदि न'खौ साखोन सिखोन लाखिदोंब्लाबो, गिर्जायाव थाङोब्लाबो, रोजा रोजा लाख लाख दान होयोब्लाबो, धोरोमनि गोबां खामानिफोरखौनो मावदों, जुदि मेलेमाव साननायफ्रा गाज्रिब्ला अब्लाना जेबो जानाय नङा। Your mind should be clean from inside. खालि बाहेरानिफ्राय नुनायाव साखोन सिखोन नुनायजों जेबो जानाय नङा। मोनसे बाथ्राखौ अरायबो गोसोआव लाखिगोन, जाफुंसार सुबुंफोरखौ माखासे साननि थाखायल' एबा माखासे बोसोरफोरनि थाखायल' नोंथाङा नोंथांनि गोसोआव दोननो हागोन। एलन मास्कखौ फैबाय थानाय 50 बोसोरनि थाखाय नोंथांनि जिउआव नोङो गोसोआव लाखि। बिनि उनाव बिनि सोमोन्दै रावबो सावरायनाय नंलिया, मानोना बिनि उनाव बिनि जायगाखौ आरो गुबुना लागोन। नाथाय अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, जायफोरा सिंनिफ्राय समायना बिसोरखौ मानसिफोरा फिरिनि उनाव फिरि गोसोआव लाखियो। जेरैहाय बिवेकानन्द, गान्धी, भगत सिं, फिरिनि उनाव फिरिबो बिसोरनि मुंफोरा अमर जानानै थाबाय थागोन। मानोना बिसोर नुनायनिफ्राय एबा बाहेरानिफ्राय समायना नङा, बिसोरो सिंनिफ्राय समायना। बिसोरनि साननायफोरा समायनामोन, बिसोरो पजिटिभ सानग्रामोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि प्रियफोर, जेरैहाय जोङो जोंनि सेहेराफोरखौ, जोंनि मोखांफोरखौ समायना खालामनो थाखाय फेयारनेस क्रिमफोरखौ लागायो, बेबायदिनो गावनि गोसोखौ गुफुर खालामनो थाखाय पजिटिभ साननायनि क्रिमखौ फुननो नांगोन। आरो रंजाथाव बाथ्रा दि बे क्रिमखौ नोंथाङा सानफ्रोमबो लगायनो नांगोन, फुननो नांगोन। एसे साननायसाय, जों जुदि जोंनि मोखांखौ, फेसखौ साखोन सिखोन लाखियोब्ला अब्ला जोङो जोंनि साननाय हनायखौ मानो साखोन सिखोन लाखिया? जों जोंनि गाननाय जोमनाय जिफोरखौ बुनो थाखाय वाशिं पाउडार जोङो बाहायो। जोङो जोंनि थानाय न'फोरखौ साखोन सिखोन लाखिनो थाखाय सानफ्रोमबो जोङो बेखौ सिबो। गोग्गो दै लोंनो थाखाय जोङो मोजां फिल्टार बानायनानै लायो। बेनि माने गाज्रिखौ बोखारनो थाखाय एबा मैलाखौ बोखारनो थाखाय जोङो माबा मोनसे नङा माबा मोनसे खामानिखौ मावबाय थायो। दान्दिसे समनि थाखाय मोजां साननानै आंनो बुंनायसाय, नोंथाङा नोंथांनि गोसोनि गाज्रिखौ बोखारनो थाखाय एबा फोसाबनो थाखाय सानफ्रोमबो मा खामानि मावो? मेक्सिमाम सुबुंफोरा रोंगौथि गोनां जानानैबो फेइलार जायो। मोनथियोना मानो? मानोना गोबां सुबुंफोरा पजिटिभ साननायनिख्रुइ नेगेटिभ साननायखौसो गोबां सानसिनो। जुदि सासे मानसिनि मोखाङाव पिम्पल जायोब्ला अब्लाना बै मानसिनि ध्याना गावनि जि समायना मोदोम दङ बेनिफ्राय बोखारजानानै बेनि ध्याना बै पिम्पलावल'सो थांगोन। बियो बै पिम्पलाव फकास खालामगोन। आयनायाव बियो बेखौनो नायबाय थागोन आरो गुबुन जि मोदोमफोर दङ बे मोदोमखौ बियो ध्यान होनाय नङा। नाथाय अनजाग्रा लोगोफोर, नाथाय बे पिम्पला मोखाङाव अरायनि थाखाय थानाय नङा।
मानो बेयावल' नायगासिनो दङ आरो बेयावनो नायबाय थानानै मानो गावनि एनार्जिखौ नस्थ' खालामगासिनो दङ। बेबायदिनो जेननाया अरायनि थाखाय थाया। बेयो पार्मानेन्ट नङा, बेयो अरायनि थाखाय नङा। बेयाव नोजोर एबा ध्यानखौ दोननो नाङा। जिया मोजां जागासिनो दङ बेखौ नाय आरो बेयाव फकास खालाम। मोजांखौ सान, मोजां सानग्रा जा, मोजांखौ माव। नाय, नोंहा अरायबो मोजाङानो जागोन। अनजाग्रा नायगिरिफोर, जोबनायाव इसोरनि बोसोन फरायनो हास्थायदों। फिलिपियारि 4:9 जोबनायाव आंनि बाथ्राया बेनो, नंगौखौ, मान होजाथाव, न्याय, गोगो, अनजाथाव आरो गाहाम सानजाथाव बेफोरबादि मोजां आरो बाख्नायजाथावफोरजों नोंसोरनि गोसोखौ सुफुंदो। अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना बे गासै बाथ्राफोरखौ मोननायजों एसेब्लाबो आइडिया मोनदों। जोंनि जिथु साक्सेस जानाय, बे साक्सेस जानायाव पजिटिभ थिंकिं मोजां साननाया जोंखौ जौगासार होयो। मिजिंथिदों नोंथांमोना जुदि नोंथांनि जिउआव अरायबो मोजांखौ सानोब्ला अरायबो मोजां जागोन, जुदि गाज्रिखौ सानोब्ला गाज्रि जागोन। दा बे बाथ्राखौ गोसोआव लागोन। इसोरा साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथोंसै आरो जोबनायाव बेखौनो खावलायनो हास्थायबाय, चेनेलाव सोरबा गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो नोंथाङा बे भिडिअखौ नायनानै आरो नोंथांनि जिउआव पजिटिभ साननाया बेसेबां गोनांथि बेखौ आंनो कमेन्टआव मोन्थिहोदो। थेंक इउ।